बेबायदि सावरायनाय जालांबाय थागोन। दा बेयावनो जोङो नोंथांमोननि मदद बा रायजो राजानि मदद बयबो मोननांगोन आरो। दा गिबियावनो मोनसे खोथा मिथिनानै ला, गुन गोनां सोलोंथाइ होनोबा माखौ बुङो? गुन गोनां सोलोंथाइयाव मा मा खोथा थायो? फरायसालियाव थांब्लाल'नो, कलेजाव थांब्लाल'नो गुन गोनां सोलोंथाइखौ जों मोननो हागोन ना? मोनजोबनो हागोन ना? नोंथांमोना मा सानो? फरायसालि बा स्कुलाव थांबानो गुन गोनां सोलोंथाइया जागोन बायदि सानो ना गुबुन आरोबाव माबा माबि मावोबासो गुन गोनां सोलोंथाइया जागोन बायदि सानो? आंनि नोजोराव फरायसालियावल' थाङोब्ला, कलेजावल' थाङोबा, इउनिभार्सिटियावल' थाङोब्ला गुन गोनां सोलोंथाइया जाफुंसार जाया। बिनि थाखाय जोंहा मावनो गोनां दं। बेनिखायनो जों बे आयदाखौ लादों। सोलोंथाइखौ मोननै बाहागोआव रानदों गुबैयै आरो। मोनसेया फर्मेल, जायखौ जों स्कुल आरो कलेजफ्राव सोलोङो, बिजाब, साइन्स, मेथ्स, ससियेल बायदिसिना थाया होनबा, बेबायदिखौ फर्मेल होननानै बुङो, फर्मेल सोलोंथाइ। आरो गुबुन मोनसेया बे स्कुल आरो फरायसालियाव थाया, बे थायो गामियाव, बे थायो समाजाव, बे थायो जोंनि फरायसालिनि अनगा, फरायसालि आरो कलेजनि अनगा आरोबाव माखासे गियानफोर थायो। नैबेखौ इनफर्मेल होननानै बुङो। फर्मेल आरो इनफर्मेल मोननैखौबो लानानैसो गुन गोनां सोलोंथाइया जाफुंसार जायो। जेरै रबीन्द्रनाथ ठाकुर, खोनादों नङा होमबा? वेस्ट बेंगलनि रबीन्द्रनाथ ठाकुरा, आरो बेनिफ्राय बिवेकानन्द मोनहा, रामकृष्ण परमहंस मोनहा, बेबायदि अनेक मानसि दङ। जोंनि गेजेरावबो मोनगोन, सोब मानसिनि गेजेरावनो थायो। बिथांमोनहा स्कुल कलेज गाहैयाखैमोन, स्कुल कलेज फरायाखै। स्कुल कलेज फरायाब्लाबो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथांमोना मोननो हादोंमोन। माबोरै मोननो हादोंमोन नायलाय, साननानै नायलाय एसे। स्कुल कलेज गाहैयाब्लाबो गुन गोनां सोलोंथाइखौ, गुन गोनां गियानखौ, सोलोंथाइ माने गियान आसलते, गुन गोनां बा गियानखौ जोङो मोननो हायो। जेरै जोंनि गेजेरावनो अनेक फोसावगिरि बिथांमोन दङ, अनेक दौरि दौसि एबा गोथारि बिथांमोन दङ। बिथांमोनहाबो बुरजा फरायाखै जानो हागौ, नाथाय गियाननि बिथिंनिफ्राय बिथांमोनहा रोंखा राखा, गोबां गियान मोनो थारमाने। अब्ला जोङो नैबेखौ गोसोआव लाखिनांगोन दि स्कुल आरो कलेज बेयावल' गुन गोनां सोलोंथाइया जाया। जोंनि गामियाव, समाजाव, नै बेफोरबायदि प्रग्रामाव, हाबाफारियावबो गुन गोनां सोलोंथाइया हाबनानै थाखोमायो दे। जेरै दा माबा मोनसे सोलोंथाइ जों सोलोंनो मोनबाय थादों ना थायाखै? बेयाव जों बिबुंथिगिरि बिथांमोननिफ्राय, नङा होमबा? बिनिफ्रायबोथ' माबा मोनसे गियान जों मोननो हायो दा। थिग बेबायदिनो नोंथांमोना जुदि बबेबा प्रग्रामाव बाहागो लाहैयोब्ला, स्कुल कलेजावल' नङा, बेलेग प्रग्रामफ्राव आरो मालाबा स्किल डेभेलपमेन्टनि प्रग्राम जायो, मालाबा पार्सनेलिटि डेभेलपमेन्टनि प्रग्राम जायो, मालाबा इउथ सेमिनार जायो, माबा माबि जासोयो। नोंथांमोना जेब्ला कलेज इउनिभार्सिटि फरायो अब्ला मोनगोन बै गियानफ्रा स्कुल कलेजजों लोब्बा गैयालायो। जेरै धोरोमारि गियान, धोरोमनि गियानखौ नों स्कुल कलेजाव मोननो हाया। आसलते जेब्ला जोंनि भारत हादरा स्वाधीन जायो 1947आव, 1947 बा बिनि आगोलाव जोंनि फरायसालिफ्राव जे निति शिक्षा, धोरोमारि गियानखौ होनांगौ, बेबायदि मोनसे माबा दंमोन, निति शिक्षा होननानै बुङो, मरेल एडुकेसन। बे मरेल एडुकेसना लासै लासै गैया जालांनाय बायदि जाबाय उदांस्रिनि उनाव। थारमाने धोरोमनि गियानखौ गामियाव, न'खराव बेयावसो मोनगोन, बे स्कुलाव मोना। थारमाने स्कुलाव बिभिन्न धोरोमनि सुबुंफोर थाबाय नालाय, गथ' गथायफोर थाबाय नालाय, बेयावनो ख्रिस्टान थानो हागौ, बेयावनो मुस्लिम थानो हागौ, बेयावनो हिन्दु थानो हागौ। नैबेयाव माने प्रब्लेम जानानै नैबे निति शिक्षा एबा धोरोमारि गियानखौ होनाय जायासै आरो। जायनि थाखाय माने भारतनि शिक्षा बेबस्थाया माने गोरोबनाय बायदि जादों। दुर्बलनिफ्राय दुर्बल, दुर्बलनिफ्राय दुर्बल। जोंनि हादरा गोबां दुर्बल अबस्थायाव सहैनाय बायदि जाबायमोन, नाथाय एसे दा थासारिया सोलायनाय बायदि जादों। दाबो भारतनि अनेक फरायसालिफ्राव, स्कुल कलेज फरायसालिफ्राव धोरोमारि गियानखौ होनाय जायो। जेरै माद्रासाफोर होननाय दंमोन नङा होमबा? माद्रासानि खोथाया आलादा। थिग बेबायदि माद्रासाफोर बायदि फरायसालि जोंनि भारत हादरावबो अनेक दङ। थारमाने हिन्दु धोरोमजों सामलायजानाय, सोरबा बुद्धिस्टफोरजों सामलायजानाय, बायदिसिना बेबायदि धोरोम आफादफोरजों सामलायजानाय फरायसालिफोरबो दं। जेरै जोंनि बाथौ धोरोमाव बाथौ आश्रम फरायसालिफोर, खोनादों नङा होमबा नोंथांमोना? बाथौ आश्रम फरायसालिफोर गोबांथार जाबाय दा। दिनै बे बर'फोरनि हालामाव गासै 100नि बारा फरायसालिफोर दङ। 100नि बारा फरायसालियाव 45सोआ बाथौ आश्रम फरायसालि लायो। माखासेफ्रा UN एकाडेमि, नोंथांमोना मिथिखागौ। आरो ब्रह्म धोरोमाबो सामलायनाय माखासे फरायसालिफोर दङ। आरो माखासेफ्रा
लोगो नांनानै सानै साथामा लोगो नांनानै गावसुंथायारि आफाद बायदि सामलायनाय बायदि फरायसालिफोर दं टंलायावबो दङ थिग बेबायदि फरायसालिफ्राव जेब्ला जोङो धोरोमनि गियानखौ एफा एफा होलांनो हमो अब्ला बे निति शिक्षाया फैयो एबा इसोर सिबिनाय इसोरा मा जोङो धोरोमाव मानो थानांगौ बेफोरबायदि शिक्षाखौ मोनोब्ला जोंनि सोलोंथाइया माने जाफुंसार जायो गुन गोनां सोलोंथाइया जाफुंसार जायो नङाब्ला आद्रा जायो जुदि जोङो गुन गोनां सोलोंथाइयाव धोरोमारि गियान सोफादेराब्ला सिजौआरि गियान सोफादेराब्ला सासे फरायसाया बिराद बुरजा डिग्री लाहैयोब्लाबो बेयो समाज मिथिरोङै गावनि बिमा बिफा मिथिरोङै गावनि धोरोम मिथिरोङै हारिमु मिथिरोङै बेबायदिबो जों समाजाव नुनो मोनो बेबायदिबो जाहैनो हागौ बिनिखाय जोङो गुन गोनां सोलोंथाइ होनना बुङोब्ला सिजौआरि गियानखौबो हमनानै लादो गोसोआव लाखिदो सिजौआरि गियान माने स्पिरिचुवेल आध्यात्मिक होननानै बुङो दिनै आं आध्यात्मिक होननानै बुंनाय लोगो लोगो बेयावनो खोथा फैयो गोसो जोंनि देहा सिङाव बे आंनि देहा सिङाव मा थायो देहा सिङाव आंनि अंगफ्रा थाजोबो होमबा बिबु बिला दं मेगन दं खर' दं बेनि अनगायै जायखौ जों नुनो मोना दांनो मोना देहा सिङाव मा थायो जोंनि देहा सिङाव मा थायो गोसो थायो थायोना थाया जेरै नोंथांमोनखौ लानानै फैबाय बेयाव गोसोआ लानानै फैबाय नङा होमबा थोंजोङै नायोबा जोंखौ गोसोआ लानानै फैबाय आरो गोसोनि अनगायै मा थायो दे जोंनि देहा सिङाव आरोबाव देहाथ' जाबाय बे नै आंनि आखाइ आंनि बिखा आंनि उदै गासिबो आथिं आखाइ दंजोबो देहा बे आंनि मोदोम जेराव मोदोम दङ देहा दङ हारा बायदिसिना दङ बिनि उनाव गोसो दङ गोसोआ दा आंखौ बुंहोबाय थादों नै आरो मा दङ जोंहा मा दङ जिउमा दङ आरो मा दङ जिउमा दङ राइट जादों आरो मा दङ बुद्धि दङ बुद्धि दङ बुद्धि देहा मोदोम एबा सोलेर बेनिफ्राय गोसोनि उनाव बुद्धि आरो बेनिफ्राय जिउमाया बे देहासिन आरो सुप्रिम होननानै बुङो बेखौ बहा थायो सोरबा बुंनो हागोन ना बहा थायो माबाया जिउमाया बहा थायो जोंनि बे देहा सिङाव जिउमाया बहा थायो आं आगोलाव सानदोंमोन नैबाव थायो बिखा सिङाव ओरैनानै बे धिप जाबाय थायोना ओरैहाय हां लाबाला बेयाव थायो बायदि सानदोंमोन आं आगोलाव मिथियै समाव आरो नोंथांमोना मा सानो दा बेयाव थामारोना जिउआ आसलते गासिबो गोसारजोबो जिउआ खिन्थु मोनसे पार्टिकुलार जायगायाव बे प्राय थायो उन्दुब्ला नङा होमबा जिरायब्ला बहा थायो जेराव जे जों बे खोथाखौ लादोंना गासिबो उनावबो खोथा दंजोबो दा बे खोथानि सिद्दा आरो बेनिफ्रायबो थिखिनि थाया होमबा एकदम गेजेराव थिखिनि बिनिफ्राय जों जुदि ओरैहाय गन सोना हरोब्ला बिथिंनिफ्रायबो गन सोना हरोब्ला बे नांलायलायगोन नङा होमबा मोनसे पइन्टआव गेजेराव बेयाव थायो जाहैबाय जिउमाया गोसोआव लाखिदो बेयावसो थायो बेनिखायनो जेब्ला नों बिराद दुखु नाङोबा बिराद फरायोबा बिराद सिन्था खालामोब्ला नों खर'खौ सानाय बायदि मोनो नङा होमबा खर'खौ एसे थिं मोनोना बोरैबा मोनो सुखुवानो बेयाव थानायखाय जोंनि जिउमाया सिङाव बेबायदि बेनिखायनो जेब्ला जोंनि जिउआ गलाङो अब्ला थिखिनिजों थाङो होननाय खोथा दङ बै जे उन्दै गथ'फोरखौ जों गम मोनो बे खर'आव दाङोब्ला बे रायाना एसे माने ओरैहाय जाबाय थायो दिपनो आन्दाज खालामदों उन्दै गथ'फोरा नैबे थालोआ बिनि थालोआ गुरै जाना थायोना लासैसो बे गोरा जायो थ' बे माने बिराद माहात्म दं होननानै बुंदों आरो बे जायगाखौ बेनिखायनो बेयाव जोङो एसे खुद जानो होआ दुखु जानो होआ एबा बेयाव गोरायै माबा खालामा स' बे माने जिउनि सिन आरो मानसिया जे बेयाव जिउ हाबफैयो जोंनि देहायाव आरो बेनिफ्राय सानसे समाव ओरैहाय गलाङो बे थिखिनिजों बा थालोजों बेबायदि बेखौ आं मानो बुंदों होनना बुङोबा नोंथांमोना एसे उनाव मिथिगोन जे जों जे बे मुलुग संसाराव फैबाय मुलुग संसाराव फैनायनि आगोलाव जों बहामोन मामोन एसे साननानै बुंलाय मुलुग संसाराव सोरनिबा गोरबोआव जोनोम लानायनि आगोलाव गावखौनो साननानै नाय बहामोन एसे बुंनो हागोन नामा सोरबा
जों जे बुङो हा बार दै अर अख्रां नङा होमबा हा बे जों दा जेराव जिरायदों बे हा बार जायखौ जों नुनो मोना नाथाय जोङो गम मोनो बार बारबा गुसु मोनो आराम मोनो दैखौ मिथिखायो अर सानखौबो बुजायबाय जिखुनु बेबायदि अरखौ आलार बाथिखौ बुजायबाय अख्रां अख्रां माने मा गोजौआव थानाया ना गाहायावबो दं गोजौआवल' अख्राङा एक्चुअलि बेखौबो अख्राङानो होनो लाथिख'मा होननानै बुङो जे बेयाव जे लांदां जायगा दङ बेनो अख्रां मा आसलते जों जे बे अख्रां होननानै बुंदों जिखुनु स्पेस लांदां जायगायानो अख्रां बेनिफ्रायनो आरम्भ जाबाय नालाय बिथिं सानथ्र' हाला दा बेयो जोनोम लानायनि आगोलाव जिउआ लाथिख' बायदि जानानै थायो लाथिख' मा होननानै बुंदों नालाय जिर' आरो जेबो गैया दंमोन नामा एक्चुअलि जिर' बेखौ बुंदों माने बिजिरगिरि सान्थौगिरि बिथांमोनहा बे मिथिंगायावनो थायो बे मिथिंगायावनो थायो आरो जेरै जों किसुमानखौ भुट प्रेत होननानै बुङो जे गासिबो आत्मायानो भुट प्रेत बेबायदि नङा किन्तु जेरै भुट प्रेत दङ सोरबा सिगि जानाय बेबायदि सोरबा माने मोगा मोगि जानाय बेबायदिबो एक्सपिरियेन्स मोनो बे लाथिख'मायाव बे मुलुगाव हा बार दै अर अख्रां बेयाव अनेक जिनिस थायो हाजार हाजार लाख लाख माने जिबख्रियानो होन फिसा फिसा बेबायदि आत्मायानो होन मायानो होन गासिबो थाजोबो आरो बेयाव जों बुंस' हाया किन्तु बे जिर' फर्माव थायो आरो जिर' जेबो गैया बायदि आरो बेनो मोनसे समाव माने स्थिति मोनो जायगा मोनोब्ला बे माने जोनोम मोननाय बायदि जासिगोन आरो किन्तु लाथिख'आबो जे पावार दङ जेरैहाय लाथिख' गैयाबा जाया ना सानखान्थि जाया जागोन जानो लाथिख' गैयाबा सानखान्थि जाया जेरै सेजों लाथिख' लागायबासो 10 जागोन सेयाव लाथिख' मोननै लागायबासो 100 जागोन नायदो लाथिख'नि पावारा लाथिख'नि आबिष्कारा भारतआवनो जादों आगोलाव लाथिख'आ मिथियामोन जेब्ला भारतआव दिहुननाय सोरबा सासे माबामोन बे मेथमेटिशियान लाथिख'खौ दिहुनग्रा लाथिख'खौ दिहुननायनि उनावसो माबाया मेथमेटिक्सआ जोंनि गणितआ बे माने माबानो हमबाय आरो दावगानो हमबाय आरो थिग बेबायदि लाथिख'आव अनेक जिनिस थायो जाहैबाय दा आङो नैबेखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना गोसोआव लाखि जोंनि देहा सिङाव गोसो थायो गोसोनि उनाव जोंनिया बुद्धि थायो आरो बेनिफ्राय जिउमा थायो बेखौ गोसोआव लाखि देहानि थाखाय मा नांगौ देहानि थाखाय जोंनो मा नांगौ आदार नांगौ आदार जामुं ओंखाम जानाय जों ओंखाम जायाबा देहाया थागोन ना खैदिन थागोनखाय खैदिनमान थानो हागौ आरो नङा होमबा खिन्थु ओंखाम जायाबा आदार जायाबा जों थांना थानो हानाय नङा देहानि बेयो आरो गोसोनि थाखाय मा नांगौ गोसोआ बिराद माने पातला थाया बे दलद दसे गोबावनो 8 सेकेन्डआव थायोनो गोसोआ बेनिफ्राय बहाबा खारथिंबाय थायो दसेनो बहाबा थांनो हायो दसेनो फैयो बयनिफ्राय स्पिडसिन जिनिस होननानै बुंदों गोसोखौ बेनिखायनो माइन्ड कन्ट्रलनि खोथा फैयो दे गोसोनि थाखाय जोंनो इसोरखौ जों सिबिनाय नङा होमबा आरो बेनिफ्राय जों आरज खालामनाय गोसोखौ हमथानाय बेबायदि दा आं एसे बुंनो नागिरदों नैबेयाव जोंनि जानाय लोंनाय जोंनि जानाय लोंनाया जोंनि बर'फोरनि जानाय लोंनायखौ जों बयबो मिथिखागौआनो जों ओंखाम जायो नङा होमबा आरो बेनिफ्राय बेदर जायो ना जायो मैगं मैला जायो बायदिसिना जायो दानि जुगाव नैबे बिहेखि नैबे लकडाउन जानायनिफ्राय बेमार फैनायनिफ्राय कर'ना भाइरास फैनायनिफ्राय जोङो आगोलनिख्रुइ एसे सांग्रांथि जानो हमदों दा नोंथांमोना बेसेबां सांग्रां जादों आं मिथिया नाथाय दुनियानि मानसिफ्रा गोबां सांग्रां जादों दा भाइरासखौ गिनानैयानो जा आरो नङाबा गावसोरनि जिउखौ बोरैहाय दैदेनलांनांगौ बेखौ लानानैयानो जा गोबां सांग्रां जादों दायो आं नैबेखौ खावलायगोन नोंथांमोना जोङो ओंखाम जायो दै लोङो बा मोनसे दं बर'आव एसे जा बुरजा जा ओरैनो बुरजा जा एसे जा होननाय खोनादोंना बयबो खोनादों नङा होमबा एसे जा बुरजा जा एसे जा एक्चुअलि बे एसे इनडाइरेक्ट मिन खालामदों मानो होनना बुंबा नों जुदि एसे जायोब्ला बुरजा जानो हागोन बेखौ बुजायदों एसे जानाय माने बुरजा जानाय बोरै जागोन एसे जायोब्लालायनो जोंनि देहाया थिगै थायो आरो बेनिफ्राय बेमार आजारा खम जायो जानो हाया बेमार आजार जानो हाया
बेनिखायनो जों गोलाव सम मोनजायो थारमाने गोबाव थांनानै थायो गोबाव थांना थायोबा जों बुरजा मोनजानाय जाहैबाय बेनिखायनो एसे जाब्लालायनो बुरजा जानो हायो बुरजा जायोब्ला एसे जानो हायो बुरजा जा एसे जा होननानै बुंदों जुदि जों दानो बुरजा जाखायोब्ला उन्दै बैसोआवनो बा लाइमोन बैसोआवनो जोङो बुरजा जानो हानाय नङा जोंनाव थाब बेमार जागोन थाब बेमार जायोबा दिनै नायदो जों दा 50 बोसोर जाबाय 50 बोसोरावनो जोंनाव बेमार हमबाय नाथाय गोदोनि मानसिफोरा 50 बोसोराव जेबो बेमार जायामोन बिथांमोना परिश्रम खालामोमोन जानायाबो थिगमोन हयथ' बुरजा जायोमोनब्लाबो बिथांमोना खामानि मावनायजों गावसोरनि देहाखौ थिग लाखियोमोन आं बेनिखायनो बे बाथ्राखौ दिहुनदों नोंथांमोना लाइमोन बैसोनिफ्रायनो जों सांग्रां जानांगोन जानायनिफ्राय जानायजों देहाया बानायो थारमाने जोंनि देहाया गर लायो जोंनि जानाया जेरैबायदि बेजों जोंनि देहाया गर लायो आं एसे उनाव आरो बुंबावगोन जेरै जोंथ' ओंखामल'सो जायो फ्राय जोङो रुटि जानो नागिरा जों उन्दै समाव मालाबा रुटि जानाङोबा लासिं मोनोमोन न'खरफ्राव जोंहा रुटिसो जानांगौ दिनै ओरै होननानै माने ओंखामानो गैया थारमाने एसे लासिं बायदिमोन नाथाय नङा बिहार इउपिनि मानसिफ्रा पान्जाबनि मानसिफ्रा मा जायो रुटिसो जायो आरो बिथांमोननि देहाखौ नाय माबायदि नङा होमबा थारमाने आं बेखौनो बुंनो नागिरदों जोङो रुटिल' जानांगौ बेबायदि नङा ओंखाम जे जों जायो बेफोर मोजां बाथ्रा ओंखामजों लोगोसे जों सम रुटिबो जानांगौ रुटि बानायनानै पर'था बानायनानै फुरि बानायनानै बेफोरबायदि माबा माबि मोनसेखौनो जाबाय थानाङा आं बेखौ बुंनो नागिरदों आरो थिग बेबायदिनो जोंनि अमा बेदर जानाय दाउ जानाय बोरमा जानायफ्राबो गोबां जों साबधान जानो गोनां जानानै फैदों बे भाइरासखौ लानानैबो आरो बेनिफ्राय गोदान बेमारजों फैबाय थादों बेबायदि बेमारा आगोलावबो फैदोंमोन नाथाय बेबायदि माने मानसि फोजोबस्राङाखैमोन आरो मोनसे 2009आवबो फैदों 2011आवबो फैदों नाथाय इसेबां माने लाख मानसि थैयाखैमोन नाथाय नैबे दानिया माने गिनो गोनां जानो हादों बेनिखायनो जानाय लोंनायाव जों बिराद सांग्रां जानांगोन नोंथांमोना आं थार बाथ्राखौ बुंनि जानाय लोंनायाव आंबो बिराद सांग्रां नङामोन नैबे लकडाउनाव मास मोननैसोल'सो जादों आङो बिराद माने सांग्राङै जानाया बिनि आगोलाव आंबो जादों लकडाउन जानाय लोगो बायनानै लाबोबाय जिनिसफोरखौ नाबो मोनो बेदरबो मोनो बायदिसिना मोनो बेबायदि जादों खिन्थु देहाया आंनिया लासै गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांनो हमदों अब्ला आं सिन्था खालामबाय मानसिफोरजोंनो सावरायबाय सानैसोजों बेनिफ्राय नैबे मोनसे माबायाव फैबाय जे जों जुदि खामानि मावाबा जुदि जाबायल' थायोबा जों जुदि फिजिकेल एक्टिभिटिस खालामाबा जेबो खामानि दामानि मावाबा जोंनि देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रियावसो थांगोन हाजार गोथाव जाया मानो जों बेमार सोना लानाय बायदिसो जागोन थिग बेबायदि आंहा जाबाय बिनिफ्राय मोनसे समाव ओरैबायदि मोनसे गियान फैनाय बायदि जाबाय नङा जानायानो मेइन नङा जिहेतु आं बेबायदि खामानि मावा दुब्लियाव आं खदाल जावनांगौ गैया रुवा सिननांगौ गैया बेबायदि सिखा दाननांगौ गैया बिनिखाय कन्ट्रल खालामनाय बायदि जाबाय जेनेबा जानाय लोंनायखौ आं कन्ट्रल खालामबाय बेदर जानाय ना जानायफोरखौ खमायबाय अमा बेदरखौ जालायानो बुंजायो बिनि उनाव नुबाय जे देहाया लासै माने मोनसे सिस्टेमाव फैनो हमबाय मोजांनिफ्राय मोजां जाबोनो हमबाय आरो लासै आगोलाव उन्दुनो ओंखारनाय मेंनो ओंखारनाय बानाय बेबायदिया लासै गैया जाबाय थामहिनबा जोंनि देहाया जानायजों गोबां लोब्बा दङ नों मा जादों बेजों खोथा दङ बेनिखायनो जों खोनानो मोनोना सोरबा सामब्राम जाया सोरबा ना जाया बेदर जाया ओरै होननाय नङा होमबा बिथांमोनहा कनसियास थारमाने बिराद कनसियास जानाय लोंनायाव बिराद कनसियास जेब्ला जानाय लोंनायखौ जों थिग खालामनो हागोन अब्ला लासैनो गोसोआ थिग जासिगोन लोब्बा दंजोबो थारमाने जानाय लोंनायजों गोसोजों जोङो थांनाय बोसोराव अस्ट्रेलियायाव थांदोंमोन लायो सासे त्रिपुरानि सासे बे CITनि आरो बेनिफ्राय आं बेनिफ्राय सासेया बेदर ना जेबो जाया आं बेदर ना जायो आरो बेनिफ्राय त्रिपुरानि सासे लोगोआ बेबो बेदर ना जायो मोनसे हटेलाव जोङो सी फुड जाबाय माने सागरनिफ्राय मोननाय जिनिस जाबाय माने नाथुर बा वेस्टार बायदिसिना थायोना साम' बायदि गिदिर एसे माने जिनिस बेबायदि जोङो जानो हमबाय आंनियाव जेबो जायासै नाथाय बे त्रिपुरा क'कबरक जायबा थांफादोंमोन बिनियाव मोदोम गंसे बेरला माने माबा ओंखारनो हमबाय बेरबाय आरो बिनियाव एलार्जि जानानै होबाय बिनिफ्राय नायदो थारमाने जानायजों खोथा दं आरो जुदि जों मोजां जायोबा साफा जायोबा गोथाव जायोबा जोंनि देहाया थिग जागोन बिनिखाय मा जायो बेसेबां जायो बोरै जायो बेजों खोथा दङ जोबोद खोथा दङ नोंथांमोना सानगोन बिहेखे लाइमोनफोर सानगोन जे जेबो जाया नंगौ लाइमोन समाव बारा जेबो जाथ'वा नाथाय लासैनो थाबैनो जोंनि देहाया नस्थ' जागोन जानायखौ जुदि जों कन्ट्रल खालामाबा जानायाव बिराद गोसो होनांगौ बिनिफ्राय ओरैबो बुंबावो मानसिफ्रा संनायावबो खोथा दंबावो
जों जुदि जानला मोनला संनानै जायोबा बे थिग नङा बिहेखे जों दा धोरोमारि नङा होमबा जोंनि बाथौ धोरोमा साबसिननिफ्राय साबसिन फोसाबनायनिफ्राय साबनाय हाबना जालांगासिनो दङ बेखौ बुंदों जे संनाय समावबो जों आफा इसोर बोराइ बाथौखौ गाबज्रिनानैसो संनांगौ साफायै साखोन सिखोनै जाहा थाहा संनो नाङा आरो बेनिफ्राय बेखौ जेब्ला जों जाहोगोन बेखौ प्रसाद हिसाबै जेरै जोङो बाथौ मन्दिराव प्रसाद बायदि मोनो बेबायदि प्रसाद हिसाबै माने मोजां इसोरखौ गाबज्रिनानै रानना होनांगौ आरो थिग बेबायदिनो जानाय समावबो साफ्रोमबो सुबुङा इसोरखौ गाबज्रिनानैसो जों जानांगौ बेसेबां जादों बेजों खोथा दङ बुरजा जादों बेबायदि खोथा नङा बुरजा जाब्ला नोङो मोनाजासिम थानो हासिगोन आं उखैनाय नंला सानसे बेबायदि नङा एसेल'सो जानांगौ हिसाबनि जानांगौ नों जेसेबां जानो हायो जाखांनाय लोगो लोगो दै लोंनाङा जाबाय थानायावबो दै लोंनाङा उपाय गैयाबाल'सो दै एफा एफा लोंनांगौ उपाय गैथ्राबा मालाबा नांखानो नागिरो एसे हाखु दाखु जायोबा बेनिखायनो लासै लासै जानांगौ आरो लासै लासै जायोब्ला मोजां बे हजम जायो आं बुंदों ना 2 मास आगोलाव आं बेबायदि आं बिनि आगोलाव आं जेबो मिथियामोन जानायनि बेला मिथियामोन बे नङा खिन्थु आं बिराद माने एक्सपेरिमेन्ट खालामाखैमोन आरो 2 मास आगोलनिफ्राय जेब्ला आङो एक्सपेरिमेन्ट खालामनो हमबाय नुबाय जे उदैया आराम मोनो एकदम माने जेबो प्रब्लेम गैया बायदि मोनो बिनिफ्राय नोङो खामानियाव गोसो होनो हायो गोसोनि खोथा फैबाय दा नै माइन्ड कन्ट्रला जानायजों खोथा दङ आं दहाय एसे आगोलाव बुंबाय अस्ट्रेलियायाव थांनाय खर'गा बेहा बेरला बेथा एलार्जि जाजोब्बायना अखानायै गावहा पेपार होनांगौ दङ कनफारेन्सआव प्रेजेन्ट खालामनांगौ दङ बियो दा गावनि माबानि बे एलार्जि जानायखौसो गोसो होनो मुलि बायनो थांनो ना माने सिन्था जाबायना बेहा बेनिखायनो बे गावनि खामानियाव गोसो होनो हायासै खामानियाव गोसो होनो हायैनि बिनि माबाया प्रेजेन्टेसना बहुद मोजां जायासै गाव साननाय बायदि नै बेबायदि खोथाया बिनिखाय गोसोआव लाखिथार जोंनि जानाया मा जादों बेसेबां जादों आरो बोरै जादों बेजों खोथा दङ आंबो थाब थाब जायोमोन थाब जाखाङोमोन खिन्थु बे मोजां नङा आरो होननानै आं मिथिबाय दायो लासै लासै जायो आरो बेनिफ्राय मोजां अरग्लिनानै जायो नुबाय जे देहायाव जेबो प्रब्लेम थाया मोजाङै निन फैबाय उन्दुनो हाबाय आरो बेनिफ्राय खामानियाव आं गोसो होनो हाबाय थिग बेबायदि जों खोनानो मोनो नङा होमबा गिदिर गिदिर सुबुंफ्रा गोबां खामानि मावो होननानै 24 घन्टाखौ नोंथांमोनहा बोरैहाय रानना लादों थारमाने बबेयाव बेसेबां सम होदों बेजों खोथा दहाय एसे आगोलाव बिल गेट्सनि नाम बुंदोंमोन बिथाङा देखायगिरि बिथाङा बिल गेट्सनि मुं बा सोरबा रिलायन्सनि आम्बानियानो होन बायदियानो होन टाटानि बिरलानि माबायानो होन मानो बिथांमोनहा बा साफ्रोमबो सुबुङानो बे 24 घन्टाखौ बोरै रानदों बेजों खोथा बे 24 घन्टाखौ नों उन्दुनायाव बेसेबां हगारदों जानाय लोंनायाव ओरैनो थानायाव बेसेबां हगारदों बेजों खोथा बिथांमोनाबो 24 घन्टाल' मोनदों बिल गेट्सआबो जोंबो 24 घन्टायानो मोनदों बिथांमोनहा बे 24 घन्टाखौ मोजां बाहायनानै जाफुंसार सुबुं जाहैनो हाबाय नाथाय जों बाहायनो रोङाखै नालाय बे अबस्थायाव दङ बेनो खोथाया दे दायो जों बे 24 घन्टाखौ बोरै बाहायगोन उन्दुनायखौ नायदो जोङो खै घन्टा उन्दुयो 7 निफ्राय 8 घन्टा मालाबा 9 घन्टाबो जानो हागौ जों जुदि सांग्रां नङाब्ला 7 घन्टा 8 घन्टा जुदि उन्दुयोबा 8 घन्टाया 1/3 जायो 8 घन्टा उन्दुयोब्ला फानथामनि फानसेयानो उन्दुनाय जायो थारमाने 60 बोसोर जुदि जोरोब्ला 20 बोसोरानो जों उन्दुयो फानथाम खालामदो 60 बोसोरखौ 20 खनथाम खालामबा 60 बोसोर जायोना आं जुदि 60 बोसोर थांनानै थायोब्ला 60 बोसोर थांनानै थायोबा 20 बोसोरखौनो आं उन्दुबाय आं बोरैहाय बै बिल गेट्स बा सोरबा आम्बानिमोन बायदि बोरै जाहैबावनो हानो सोरबा बै जाफुंसार सुबुं बायदि बोरै जाहैबावनो हाया माब्लाबाबो हानाय नङा 20 बोसोरखौनो उन्दुबाय ना 40 बोसोरल'सो उन्दुबाय 40 बोसोरावबो माखासेया बोराय अबस्थायाव थांगोन बायदिसिना प्रब्लेम बा माबा माबि खामानियाव थांगोन बिदिब्ला नायदो जों खोनानो मोनो दानि प्राइम मिनिस्टारा नरेन्द्र मदिया 4 घन्टाल'सो उन्दुयो नामा 4 घन्टाल'सो उन्दुयो 20 घन्टाखौनो 24 नङा 20 घन्टाखौनो खामानि मावो 18 घन्टा 20 घन्टा खामानि मावो खामानि मावनानै बिथांमोना गावसिनि जिउखौ माबायदि दादों दिनै मुलुगनि मुंदांखा हादोरखौ सामलायो आरो सासे मानिजाथाव सिबिजाथाव सुबुं नङा होमबा नै बेबायदि जों समखौ बोरै बाहायदों बेजों दं बेखौ जोङो बुङो क्वालिटि टाइम दे गोसोआव लाखि क्वालिटि टाइम नोङो समखौ माबायदि हगारहरदों क्वालिटि गोनां हगारहरदों ना क्वालिटि गैयै हगारहरदों क्वालिटि गोनां जुदि हगारहरदोंब्ला जोंनि जिउआ जाफुंसार जागोन जेब्ला आं इउनिभार्सिटियाव 89 आव फार्स्ट एडमिसन लाहैयो 1989 बर' फरायसा आफादनि एकदम जुद्ध आन्दलन
बे समाव जोङो इउनिभार्सिटियाव एडमिसन लाहैदोंमोन बेनिफ्राय आन्दलना बारानिफ्राय बारा जालांबाय थाबाय बारानिफ्राय बारा जालांबाय थाबाय थांनाय फैनाया दिगदार जाबाय बन्द जाबाय बेनिफ्राय जोंनि फरायनायाबो बारा मोजां जायासै जेब्ला आं बेयाव क्लास खालामहैयोमोन फार्स्ट इउनिभार्सिटियाव 1989 आव गोबां नोंथांमोननि जोनोमानो जायाखै सोरनिबा सोरनिबा बे समाव अब्ला नुबाय जों एसे आन्दायहैनाय बायदि जाबाय मानो होनबा गामिनिफ्राय थांदोंना जोंथ' गिदिर टाउननिफ्रायबो थांफेर मोनाखै बिदि नुहैफेराखै गुवाहाटिखौबो बारे बारे इउनिभार्सिटियाव थाङोबा जों एसे सौग्रावहैनाय बायदि जाबाय बिनिफ्राय एसे नापात्ता जाहैनाय बायदि जाबाय बर' जानायजों लोगोसे बेयाव हारसाफोरनि एसे माबा थायो आसुनि रेगिं खालामनाय मानायफ्रा सोलियोमोन बे समाव बिरादनो जोङो बे समाव समखौ बाहायनो रोङामोन बोरै समखौ बाहायनो नांगौ बे समाव जेबो उदिस गैया बेबायदि प्रग्रामबो जाया जोंनियाव नङा होमबा लाइमोन आफादनि प्रग्रामानो होन बाथौनि प्रग्रामानो होन जों बेफोरबायदि सावराया जेबो क्वालिटि गोनां बाथ्रा सावरायामोन दा खाबु मोनबाय जोंनि सेंग्रा सिख्ला नोंथांमोना लाइमोनफ्रा अब्ला जों लाइब्रेरियाव थाङो इउनिभार्सिटिनि ओरैनो थाङो आरो लाइब्रेरियावलाय मा दं मा बेसेबां लेखा दङ माबायदि लेखा दङ ओरैनो नायनो थाङो खिन्थु आं सानैसो नुबाय सासे मणिपुरनि आरो ओमफ्राय सासे जोंनि आसामनिनोमोन बिथांमोना माब्लाबा सानफ्रामबो थाङो लाइब्रेरियाव आरो बेनिफ्राय बे पुराना कुइसन पेपारफ्रा गोजाम कुइसन पेपारफ्रा बेफोरखौ बुथुमनानै बेनिफ्राय माने माबाफोरखौ लिरनानै लायो कुइसनफोरखौ बेखौबो जों आइडिया गैयामोन बे समाव जों मिथियामोन बेबायदि खालामजायो ओरैनानै दा मालाय बिथांमोना गिदिर गिदिर मानसि जों थालांबाय बहाबा नायलाय माबायदि समखौ बाहायदोंमोन मानसिफ्रा माबायदि समखौ बाहायोब्ला माबोरै गोजौआव थांनो हायो गोसोआव लाखिथार बेनो बाथ्राया जे समखौ जुदि जोङो मोजां बाहायनो हायोबा जोंबो जाफुंसार सुबुंफोरनि लिस्टआव गावखौ दोननो हागोन दिनै जोंनि बर'नि गेजेराव सोरबा गभर्नर जालायलायबाय नङा होमबा आरो सोरबा IAS अफिसार जालायलायबाय दंसै गोबांनो अनेक गिदिर गिदिर अफिसार दंसै बिथांमोना माबोरैहाय जाहैनो हादों जों बायदिनो थासारिजों बिथांमोना थांदों जों बायदिनो गामियाव जोनोम मोनदों जों जेरैबायदि फरायसालियाव दा फरायदों बिथांमोनाबो बिदि फरायसालियावनो फरायदों नाथाय जाफुंसार सुबुं माबोरै जाहैनो हादों समखौ मोजाङै माने बाहायदों सम बाहायनो हानाय गोरों जानायजों खोथा जुदि समखौ मोजां बाहायनो रोङोबा जों जाफुंसार सुबुं जाहैनो हागोन दिनै बिनि उनाव देहा मोदोम नङा होमबा आरो बेनिफ्राय गोसोखौ जों बोरैहाय बहा दोनदों बेजोंबो खोथा जोङो अनेक बाथ्रा साननो हायो गाज्रिबो साननो हायो नंबां जाबांबो साननो हायो खामानियाव गैथारिबो साननो हायो माब्लाबा जों खामानियाव गोनां हिसाबैबो बाहायनो हायो जोंनि गोसोखौ नङा होमबा बिदि एक्सपिरियेन्स दंना गैया एसे मोजां खामानियाव बाहायनाय गावनि गोसोखौ नोंथांमोना गम मोनगोन जेब्ला जोंनि आनजाद जायो नङा होमबा फरिखा फैयो फरिखायाव नोंथांमोना मा खालामो बिनि आगोलनिफ्रायनो गोबां फरायो नङा होमबा बेखौ क्वालिटि टाइम होनगोन आनजादाव फरायनाया क्वालिटि टाइम फरायसालियाव थांनानै फोरोंगिरिनिफ्राय मोजां सोलोंनाया समखौ ओरैनो हगार हरालासिनो मेथ्स फोरोंगिरिया मेथ्स फोरोंनायखौ बुजिनो नाजानाय साइन्स फोरोंदोंबा साइन्स फोरोंगिरिखौ बुजिनो नाजानाय आयदाखौ बुजिनो नाजानाय नङा होमबा अनेक साबजेक्टखौ बुजिनो नाजानाय कलेजाव थांदोंबा कलेजनि साबजेक्टफोरखौ गावनि साबजेक्टफोरखौ आयदाफोरखौ बेसेबां गोसो होनानै खोनासंदों सोलोंनो नाजादों बेजों क्वालिटि टाइमा बानायनाय जाहैगोन दाजानाय जाहैगोन जुदि गावखौनो सोंना नायबाय थानांगौ जोङो घन्टा मोनसे बारलांबा घन्टा मोनसे थांनाय लोगो लोगो गावखौ सोंना नायनांगौनो आंनि गोसोआ बहा दं आंनि गोसोआ बहा दं आं दा मा सानदों आं दा मा खालामदों आं ओरैनो समखौ हगारहरबाय थादों ना आंनि गोसोआ मोनसे मोजां खामानियावसो दङ माबा मोनसे टपिक लानानै बे टपिकनि सायाव सानबाय थानांगौ माबा मोनसे टपिक लानानै मोजां टपिक लानानै बेयो सोरबा हाई स्कुलाव फरायनाया बा गावनि आयदा जानो हागौ कलेजाव फरायनाया गावनि आयदा जानो हागौ सोरबा फरायलाब्ला कलेज बारग'बाय बिथाङा गावनि समाजनि खामानि मावग्राबा समाजनि खोथा साननो लानो हागौ बेखौ जों प्रब्लेमेटाइजेसन होननानै बुङो प्रब्लेम क्रिएट खालामनाय थारमाने सोंथि बेरखांहोनाय गोसोआव सोंथि बेरखांहोनानै माबा मोनसे आयदा थि खालामना लानानै बिनि बागै सिन्था खालामनाय गोसोखौ बेयाव दोनबाय थानांगौ अब्ला एकाग्रता बाङो कनसेन्ट्रेसन होननानै बुङो बे कनसेन्ट्रेसना बाङो जोंनि गोसोआ 8 सेकेन्डल'सो मोनसे जायगायाव थायो दसेनो बहाबा थाङो नाथाय बुजायनानै बुरखायनानै लाबोफिननांगौ जोंनि गोसोखौ बहाबा थांदोंबा लासैनो बुरखायनानै बुजायनानै लाबोफिननांगौ रल इन रल बेक
roll out roll in बा roll back होननानै बुङो बेखौ roll out माने थांबाय गोसोआ दसे बहाबा बेनिफ्राय नोङो बेखौ लाबोफिननांगौ बेखौ मा होनना बुङो दहाय आं बुंदोंमोन ना गोसो देहा गोसोनि उनाव बुद्धि राइट बुद्धिजों लाबोफिननांगोन नोंनि गोसोआ बहाबा दंहैयो बेयावनो दंबाय थायो थांबाय थाबाय 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा नोङो सोरजोंबा गेलेबाय थादों बैसो जाबाय नोंहा नोङो न'खरनि उद्देश्य गैया बा गथ' गथायनि उद्देश्य गैया बा मावनांगौनि जेबो उद्देश्य गैया बेफोरबायदि अनेक जों सम हगारहरो नङा होमबा बुद्धिजों बेखौ लाबोफिननांगोन बुद्धि बाहायनांगोन इन्टेलिजेन्स होननानै बुंदों दे इन्टेलिजेन्सजों जों बेखौ लाबोयो बुद्धि होननाय जिनिस दङ बे बुद्धिया जोंखौ गोजौनिफ्राय गोजौ लांबाय थायो दा बे बुद्धिया सोलोंसा नोंथांमोनावल' थागोन बिदि नङा सासे खेथियगनावबो थागोन नङा होमबा सासे बिजनेसमेनावबो थागोन बिथांमोनाबो बुद्धि बाहायनानैसो बिजनेसाव साक्सेस जायो सासे खेथियगाबो साबसिननिफ्राय साबसिन खेथि खालामनो हायो आबादारि जानो हायो बुद्धि बाहायो आं जों गामियाव नुबोदों जोङो उन्दै थायोब्ला बा एसे देरनानैबो नुदों एकदम अ क जेबो फरायै न'खर बिथाङा गावनि गथ' गथायखौ मोजां माने फेदेरनानै गावनि मावनांगौफोरखौ ओरैबायदि मोजां मावनानै हाल खदालानो ओरैबायदि न'खरखौ सामलायलांगोन शिक्षित न'खरानो हाबावनाय नङा बेबायदि शिक्षित न'खरबो दङ जों गामियाव बयनिबो गामियाव थागोन बेबायदिया शिक्षित न'खरा मा जाहैबाय बिदा फंबाय 4 बेनिफ्राय बिमा बिफाया सोरजिना दोनोमोन 45 बिगा बा 50 बिगा हा बिथांमोनहा एसे एनै फरायनानै माबा जाहैबाय मोजां जाहैयासै साक्सेस जाहैयासै फरायनायाबो 45 बिगा हाखौ राननानै होजोबबाय बे बिदा फंबाय 4 ना बेनिफ्राय लासै न'खरा सिलिंखार जालांजोबबाय देरसिना जुमाय लोंनानै बिराद मोजांमोन गेलेनायाव बिराद गोजौआव थांनो हागौमोन गावनि माबाखौ सिनाय रोङासै बुद्धिखौ बाहायासै बियो नाथाय बे माने लोंनानै जानानै बै क'क्राझाराव माबा ट्रेनिं हैलायलायदोंमोन बेसिक ट्रेनिं बेखौबो मोजां होजोबालासिनो गारना फैनानै साख्रियानो थांलायलायबाय गेलेनानै मोननाय साख्रिमोन आरो बिराद मोजां गेलेयोमोन बेबायदि स्पर्ट्समेनफोरखौबो साख्रियाव सोयो नङा बेबायदिहाय मोननायमोन बिनिफ्राय बैथिंजाय एसेबो लेखा रोङा फरा रोङै न'खरा बिराद आरामै सोलिलांबाय थादों माने बुद्धिखौ बाहायदों गावनि सोलो आरो बुद्धिखौ बाहायोबा जोङो मोजाङै न'खरखौ सामलायनो हायो लोगोसे गथ' गथायखौबो मोजाङै लांफाबाय थानो हागोन फेदेरनो हागोन बेनिखायनो बुद्धिखौ बाहायनांगौ जोङो अब्ला नों सिनायदो बुद्धिया बहा थायो मोदोमखौथ' जों सिनायबाय नै देहा मोदोमखौ गोसोखौबो हमनो हाबाय गोसोआ नै जानो लुबैयो दानो मिस्टि जानो लुबैयो बेदर जानो लुबैयो बे गोसोआरि दे जानो लुबैनाया अमा बेदर संदोंबा गोथावनो दसेनो जानो लुबैगोन नेस्लाबलायनो हाया बे गोसोआरि गोसोखौनो बुरखायनांगोन माजों बुद्धिजों आरो नोङो बेखौ कन्ट्रल खालामनांगोन बुद्धि आरो बेनिफ्राय एक्चुअलि गोसो बुद्धि आरो ओमफ्राय नैबे जिउमाया जों जेखौ सिजौआरि होननानै बुंदों जिउमा थायो जे जोंनियाव बेजों बारा माने बोखावलायनो हानाय फारागथि गैया गोसोआवनो जोंनि बे बुद्धि हाबनानै थायो आरो बेनिफ्राय बेयावनो जिउमाया थायो एखेलगैनो थायो थारमाने नोङो बबे जिउमा बबे बुद्धि बबे गोसो होनो बेखौ दिन्थिनो हाया थारमाने ज' थायो आरो थारमाने बिसोरो एखेलगैनो थायो खिन्थु भाग मोनथाम दङ बेलेग बिसोरो एकदम माने बेखौ बुजिनो नाजाथार गोसो बुद्धि आरो बेनिफ्राय जोंनि जिउमाखौ जोङो कनसाइन्सबो होननानै बुंजागोन कनसाइन्सआ चेतन मन आरो माने गियान जेरैहाय जोङो दिनै माबा मोनसे गियान जों बेनिफ्राय मोनसिगोन नङा होमबा थिग बेबायदिनो जोङो बाथौ धोरोमनिफ्राय गियान मोनबाय थायो थानसालिनिफ्राय गियान मोनबाय थायो जोङो गिबि मेथाइ फरायनानै होन बा जोंनि बे आरज बायदिसिनानि गेजेरजों होन आरजआवबोथ' अनेक गियान हाबनानै थायो नङा होमबा नै बेफोरनिफ्राय मोननाय माबाजों बै जिउमाया साबसिननिफ्राय साबसिन जालांबाय थायो जिउमाया गासैखौबो कन्ट्रल खालामजोबो जोंनि सिङाव थानाय देहा सिङाव थानाय जिउमाया गासैखौबो कन्ट्रल खालामजोबनो हायो बे बुद्धिखौबो आरो बेनिफ्राय गोसोखौबो जेरैहाय बिराद मोजां गोथाव संना लाबोदों खिन्थु नों जुदि नोंनि जिउमानि गोहोआ जुदि स्ट्रंब्ला बुद्धिया जुदि स्ट्रंब्ला नोङो नांगौ सेबांल'सो जागोन बुरजा जानाय नङा आरो मोनदों ओरै होननानै नोङो जासोलाबायनाय नङा नैबेखौनो कन्ट्रल अफ माइन्ड बा नोंनि बिबेक बाहायनाय बुद्धि बाहायनाय बा बै जोंनि जिउमाया बेखौ बाहायनाय होननानै बुङो जिउमाया नोंनि बुद्धि आरो बेनिफ्राय गोसोखौ नायबाय थायो आन्दाज खालाम रेल स्टेशनाव सोर थायो स्टेशन मास्टार थायो मिथिगौ ना
रेल स्टेशनाव स्टेशन मास्टार थायो अनेक ट्रेन थाङो खिन्थु रेल स्टेशन मास्टारा थांफाया नंगौना नङा ट्रेनखौ बियो थांनो होयो क्रसिं खालामनो होयो खिन्थु गाव थांफाया बे नायबाय थायो जाहाथे गोरोन्थि जाया भुल जाया बबेबा एक्सिडेन्ट जाया बेबायदि थिग बिदिनो जोंनि जिउमाया थोंगोरै थानानै जोङो दिशा निर्देश लामा खिन्थाबाय थायो ओहो बेखौ नों खालामनाङा ओहो बिदि खालामनाया अयनाय जागोन ओहो बिदि खालामनाया गोरोन्थि जागोन होनना बुंबाय थायो नाथाय जों मालाबा माने एकदम माने इग'इस्टिक होननानै बुङो आरो बेखौ माने बे गोसो लेभेलावल' थानानै बै जिउमानि गोहोखौ माने आवटान खालामो गैया खालामो जिउमाया माने दुर्बल जानानै थायो जिउमानि गोहोआ दुर्बल जायोबा जों गोसोनि लेभेलावनो सोलिबाय थायो बांसिन सुबुङा 90% सुबुङा गोसोआरि लेभेलावनो थाबाय थायो आरो गोबां सुबुङा देहायारि जानाय लोंनाय देहाया सुफुंबानो जाबाय उदै बुंबानो जाबाय बेबायदियाव थायो गोबां थाखा फैसा लुबैनाय गोबां माने बहुत माने मा होनगोन माने धन खुबेर जानो नागिरनाय धन सम्पतिनि बिगोमा जानो नागिरनाय नैबेफोर देहायारि गोजा गोसोआरि आरो देहायारि लेभेलाव जों थांनाङा मानसि हिसाबै जोनोम लानायनि उनाव जोङो साबसिननिफ्राय साबसिन गोजौनिफ्राय गोजौसिनाव थांबाय थानो नाजाबाय थानांगौ सानफ्रोमबो नाजानांगौ थारमाने स्कुलावनो था कलेजावनो था न'आवनो था बेयावनो फै जेरावखि थाङा मानो बेखौ जों बावगारनो नाङा आरो बावगारथारनो नाङा नोंथांमोना नाय गुबुन जिरादफोरा गुबुन जिउसाफोरा नायदो मोसौफोरखौ नायलाय माबायदि मानसि बायदि थाबायो ना आथिं थोंब्रैजों माबायदि थाबायो नङा होमबा मोख्राखौनो नाय मोख्राया दसे सम ओरै जयो बारो खिन्थु थाबायनाय खारनाय समाव माबायदि खारो एखे मोसौफोर बायदिनो सिंहखौ नायदो गान्दाखौ नायदो गासिखौबो नायलाय गासिबो बिसिनि माबाया उदैया माने गाहायथिंजों थायो हाजों बेखौ पेरेलेल होननानै बुङो दे पेरेलेल टु द ग्राउन्ड मानसिया बिनि उल्था गुबुन जिब जुनारफ्राबो आदार जायो नङा होमबा बिसोरबो गथ' खाङो बारायो मानसिफ्राबो बिदिनो एखे मायाव डिफारेन्स बिसोरबो जिउ दं बिसोरबो थै दं बिसोरबो हारा बेगें दं बिसोरबो आदार जायो मायाव डिफारेन्स मानसिया जुनारजों बुद्धियाव नङा होमबा बुद्धि बा जिउमा जेखौ जों बुंनो नागिरदों बेयाव डिफारेन्स दा जुदि जोङो बे डिफारेन्सखौ बुजियाबा जोङो गुबुन जिब जुनारफोर बायदि सोलिलांगोन बे डिफारेन्सखौ मिथियोबा आं जिब जुनार बायदि खालामनो हाया आं सासे मानसिसो आंनि आत्माया बहुत गिदिर बहुत महान आङो साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनांगौ दिनै आं बेबायदिबा आं गाबोन बिनिफ्राय साबसिन जागोन दिनै आं बेखौ हायाखैबा गाबोन लासै लासै आं हानाय जागोन नैबेबायदि गोसो लानानै मेन्टेलिटि लानानै भाब लानानै साननाय लानानै जों आवगायलांबाय थानांगौ दा मानसिया लायनो भार्टिकेल गोसोआव लाखिदो मानसिया ओरै थिया थायो आथिं थोंनैजों थाबायो गुबुन खुनु जुनारा बेबायदि थाबाया चिम्पान्जिफोरखौबो नाय बिसोरबो बेबायदि थोंब्रै आथिंजोंनो थाबायो बिथांमोनहा मानसि बायदि जानो हाया इसोरखौ मोनहैनो हाया बा गोजौआव थांनो हाया आरो गोजौआव थांनो हाया माने जाफुंसार जानो हाया बिसोरो मानसि बायदि जानो हाया मानसिया थोंगोर थिया भार्टिकेल होननानै बुङो बेखौ हराइजन्टेल होनो बेखौ भार्टिकेल होननानै बुङो दे मानसिया भार्टिकेल थारमाने थामहिनबा जोङो जेब्लाबो गोजौआव थांबाय थानो हायो जेब्लाबो गोजौआव थांबाय थानो हायो मानसिया नाजाबानो गोजौआव थांबाय थानो हायो बिनि उदाहरन मानसिया जे गोजौआव थांबाय थानो हायो बिनि उदाहरना जेरैहाय अनेक मानसिफोरखौ जेरै फुजियो नङा होमबा ख्रिस्टानफ्राबो सोरखौबा फुजियो मुस्लिमफ्राबो सोरखौबा फुजियो मानो फुजियो बै जाय फुजिजाग्रा बिथांमोना गोजौआव थांदोंमोन साधारन सुबुंनिख्रुइ जों बेबायदि अबस्थानिख्रुइ साबसिन जायगायाव गोजौसिन थाखोआव थांनो हादोंमोन बिथांमोना मावनायनि गेजेरजों खामानि मावनायनि गेजेरजों साननायनि गेजेरजों बिथांमोना साबसिननिफ्राय साबसिन गावखौ एसे सुपारमेनफोर बायदि दिन्थिनो हादोंमोन एसे गिदिर खामानि सोमोनांथाव खामानि मावनो हादोंमोन बेबायदि मावनो हायोब्ला सुबुंफ्रा माने गनायो आरो सिबिजाथाव सुबुं जाहैनो हायो मानसियाबो हायो जोंनि गेजेरावबो दङ नैबेबायदि जोंनि आबै आबौ जोंनि गेदेर गोलाव बिथांमोनहा जोंनो लामा दिन्थिलांबाय थायो जों माबोरै सोलिनांगौ होननानै दिनै आंनो होखानाय टपिक आथिखाल मुगायाव लाइमोनफोरनि गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो जिउ राहा दानायनि बिथिङाव मावनो गोनां बिबान
बिनि सायाव आं आरो बारा गोलाव बुंनो सानासै आं आसा खालामो नोंथांमोनहा जा सोर गावबागाव मा खामानियाव थाया मानो बे खामानिखौ मोजां गोसो होनानै मावनायखौ आं बुंगोन आं जुदि फोरोंगिरिबा आं फोरोंगिरिनि दायित्वखौ मावनो हादोंना हायाखै नोंथांमोनहा जुदि सोरबा फरायसाब्ला फरायसानि दायित्वखौ माबायदि मावफुंदों बेखौ सम सम सोंबाय थानाय कुइसन खालामबाय थानाय बिनि बागै आंनि सुबुरुन थागोन नोंथांमोननिसिम सोरबा जुदि आबादारिबा बिथाङा आबादखौ माबोरै मावदों साबसिननिफ्राय साबसिन मावलांनो हादोंना हायाखै गावखौ इमप्रुभ खालामनो हादोंना हायाखै आरोबाव जाफुंसार सासे सुबुं जाहैनो हानाय लामाथिं थांनो हादोंना हायाखै बेखौ माबाबाय थानाय सोंबाय थानाय सोरबा न'खराव जुदि न'खरनि हाबाल' मावग्राबा साख्रि बाख्रिबो मावा जेबो मावाब्ला न'खरखौ माबोरै सामलायदों गाव बेनिफ्राय दिनैनिफ्राय साबसिन आं सामलायनो हागोन नामा अननाय गोसो लानानै सिबिनाय गोसो लानानै निमाहानि गोसो लानानै जोङो गावनि खामानिखौ मावलांनो हादोंना हायाखै न'खरखौ सामलायनो हादोंना हायाखै बेखौ अनबरत गोसोआव लाखि बेखौ गोसोआव लाखिनो हायोबा आं जाफुंसार जानो हागोन साफ्रोमबो सुबुङा बेबायदि हास्थायो जोबथारनायाव आं मोननैसो खोथा बुंबावनो सानदों 2 मिनिटनि गेजेराव आं एसे आगोलाव बुंदोंमोन राव बिगियान बिफान होननाय दङ जोंनि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव नोंथांमोना इउनिभार्सिटियाव फैयोबा मिथिगोन सानसे समाव साबेसे दं ओरैनो बेयाव इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय गुवाहाटी इउनिभार्सिटि नङाबा बहाबा गुबुन इउनिभार्सिटिफ्राव बारा गैया नङा होमबा आं मोनसे समाव फोरोंगिरिमोन दाबो फोरोंगिरि नाथाय आगोलनि बायदि आं फरायसालिनि बेबायदि सानफ्रोमबो थांबाय थानानै फोरोंनाय बेबायदि नङा दानिया नैबे लकडाउन जानायनि उनाव जों अनलाइन क्लास खालामो मालाबा कम्पिउटारखौ अन खालामना लानानै गावनि टपिकनि सायाव बुङो आरो बेयाव सोंनाय फिननाय बेबायदि थायो नोंथांमोना मिथिगौ अफलाइन आरो अनलाइन बिनि माबाया जाबाय दा गोबां फरायसाफ्रानो अनलाइन क्लास खालामो आरो गोबां सेमिनाराव जों बाहागो लानो गोनां जायो दा आं बुंनो थांनो नागिरनाया बेनो जों मा खामानि मावो नङा होमबा आं मा खामानि मावो फोरोंगिरिनि अनगायै बे फोरोंगिरिखौथ' मिथिबाय बे फोरोङो फरायसाफोरखौ फोरोङो बेनि अनगायै आं बेखौ दा मावगासिनो दङ जोंनि रावा लासै गोमालांनो हमगासिनो दङ रावा गोमालांनो माने सोदोबफ्रा गोमालांनो हमगासिनो दं जेरै बबेबा मोनसे जायगायाव बुंनाय रावा गुबुन बबेबा मोनसे राव जायगायाव सोलिया जेरैहाय वाल गायहेना गोमालांगासिनो दङ मोनसे समाव वाल दंमोन गायहेन दंमोन नङा होमबा थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव हाबा खुंनाय नेम दंमोन जे जों मा हाबा होनना बुङोमोन आगोलाव दानि हाबा नङा आगोलनि हाबाया हाथासुनि हाबा नङा होमबा हाथासुनि हाबाजों लोगोसे गोबां आगजु आगलाफोर बाहायोमोन हयथ' आगोलाव माबा मोनसे खामफ्लाय बाहायोमोन थिग बेबायदि आरोबाव बिनि आगोलाव गोदोफोर आरो जोंनि गेजेराव माबा माबि सोलियोमोन जोंनि समाजाव जोंनि धोरोमाव जोंनि हारिमुआव बेफोरबायदि जिनिसा गोमालांनो हमगासिनो दं नङा दा बेखौ जों थिना दोननायनि दरकार दंना गैया निस्सय दङ नङा होमबा जुदि जों थिना दोननो रोङाबा वाला माबायदिमोन गायहेना माबायदिमोन मानसिफ्रा मिथिनाय नङा जोंनि उननि जोलैया दा जोंनि इउनिभार्सिटियाव जों माखासे टिम दङ रिसार्च स्कलारफोर दङ बिथांमोननि हेफाजाबजों जों भिडिअ केमेरा लायै अडिअ रेकर्डार लायै बेबायदि बैसो जानाय सुबुंफोरखौ लोगो हमनानै आइजोआनो जा बा हौवायानो जा बिथांमोननिफ्राय जों रेकर्डिं लायो रेकर्डिं लानानै बे रेकर्डिंखौ जोङो कम्पिउटाराव सोनानै ट्रान्सक्राइब खालामो माने बर'जोंबो लिरो आरो बेनिफ्राय मोनसे जों IPA फन होननानै बुङो बेखौ बाहायनानै ट्रान्सक्राइब खालामो आरो बर'जों देबनागरिबो बुयो बेबायदि आरो बेनिफ्राय बेखौ बेखिनियावल' दोनालासिनो जोङो सफ्टवेयर बाहायनानै रावखौ बिजिरो जेरै बर' रावखौ बिजिरो आरो बेनिफ्राय जों जेसेबां डाटा बुथुमबाय रेकर्डिं खालामबाय जायगा क'क्राझारनिफ्राय बहाबा बरपेटानिफ्राय बहाबा जोंनि दरंनिफ्राय दासिम जों बहुत जायगा गिदिंनो हायाखै बे जिनिसफोरखौ इउनिभार्सिटि अफ नर्थ टेक्सास होननाय आमेरिकायाव बेयाव डिजिटेल लाइब्रेरि दङ इउनिभार्सिटि अफ नर्थ टेक्सास होननायाव बे डिजिटेल लाइब्रेरियाव जमा दोनदों बे डिजिटेल लाइब्रेरियाव जमा दोनोबा बेखौ जोंनि उन जोलैया हाजार बोसोरनि उनावबो नायबाय थानो हासिगोन खोनासंनो हागोन आरो बिजिरसंनो हागोन नैबेबायदि खामानि मावो जोङो दा नोंथांमोननि गेजेराव सोरबा जुदि इन्टारेस्टेडब्ला गोसो दङब्ला बेबायदि फरायनो बेबायदियाव PhD खालामहैनो बेबायदियाव
खामानि मावनानै गावनि लाइफखौ दानो जिउखौ दानो जोङो माने बरायो आरो जोंखौ लोगो हमनो हागोन आरो बेनिफ्राय बेल' नङा जोङो दा बाथौ आश्रम फरायसालिफोराव थांनानै ट्रेनिं होयो फोरोंगिरिफोरखौ माबोरै फोरोंनांगौ गुन गोनां सोलोंथाइनि बागै जों खामानि मावगासिनो दङ जोंनि बाथौ आश्रम फरायसालिनि सामलायगिरि बिथांमोन गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोनजों लोगोसे बायदिसिना सावरायमेल लानानै प्रग्राम लानानै वर्कशप लानानै बिजाब सुजुनाय खामानिफोरखौ मावगासिनो दङ दासिम जों थाखो 3 थाखो 4 सिम बिजाब दिहुननो हाबाय बाथौ आश्रम फरायसालिफ्राव सोलियो बेबायदि बिजाब दिहुननाया आरोबाव नांबावगौ दा बेयाव जाखांबोनाय सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोनहा जुदि गोसो गुदुङै आवगायबोयोबा मिथिनो नाजायोबा जों आरो गुवारै सावरायबावनो हागोन मिथिबावनो हागोन आरो बे लाइनावनो सोरबाया डिग्रिबो लाहैनो हागोन माल्टिलिंगुवेल एडुकेशन होननानै बुङो बेखौ मादार टां बेस्ड माल्टिलिंगुवेल एडुकेशन बिमानि रावखौ बिथा खालामनानै होनाय बांरावारि सोलोंथाइ दिनै बियो जापान चाइना फिलिपिन्स बिदिनो थाइलेण्ड बायदिसिना हादराव माने मुंदांखा जागासिनो दङ जोंनाबोथ' बिमानि रावजों सोलोंथाइ होबाय नङा होमबा बर' बिजोंजों बिमानि रावजों सोलोंथाइ होबाय जेला जोंनिया मेट्रिकनि माबाया जौखोन्दोआ पास जानाय पार्सेन्टेजआ बिराद माबा नङा साबजाथावना नङा दासिमबो बेनिखायनो जोंहा जोंनि लाइमोनफ्रा गोबां खामानि मावनांगौ दङ जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्ला नोंथांमोना गोबां खामानि मावनांगौ दङ बे नङा जे गासिबो खामानिखौ नोंथांमोनानो मावजोबगोन जोंबो थागोन बैसो जानाय सुबुंफ्राबो थागोन मिलायलायनानै मावगोन दा मोजां बाथ्राया बेनो जोङो जोंनि गेजेराव दा जोंहा माइनाव आफादबो थाबाय गुबै आफादबो थाबाय नङा होमबा आरो बेनिफ्राय लाइमोनफोरनि आरो बिथिंजाय एसे नोंथांमोना मिथिनो नाजा जोंहा सेन्ट्रेल कमिटि दं डिस्ट्रिक्ट कमिटि दं आनसलिक कमिटि दं आरो बेनिफ्राय गामि आफादबो दङ इसिबां जुथे मोनसे सिस्टेम थानायाव बे धोरोमा दा बाथौ धोरोमा इसिबां मोजां मोनसे सिस्टेम थानायनि गेजेरजों खामानिया जेरैबायदि मोजांनिफ्राय मोजां जागासिनो दं बेयाव जों साफ्रोमबो सुबुङा गावखौनो माने देरगानांगोन आरो गावखौनो देरगाथावना मोनसे समाव जों दा दहाय बेखेवगिरि बिथाङा बुंलांनाय बायदि गासिबो दंखाजोबो जोंहा सिस्टेमा दंखाजोबसै मात्र जों खामानिल'सो मावनांसिगौ बर' बिजों नांगौ बर' बिजों दङ कलेज नांगौ स्कुल नांगौ नङा होमबा इउनिभार्सिटि नांगौ गासिबो खाथियावनो दंजोबो गोदो गोदाय मोनसे समाव इउनिभार्सिटि गैयामोन जोंनि आसामनि कलकातायाव थांनानैसो फरायहैनांगौमोन इउनिभार्सिटिखौ MA फरायनोबा सोरबा दा थांनांला एसे गोजानाव क'क्राझार थांबानो जाबाय लासै लासै नै उदालगुरियावबो फैनो हमसिगोननो माबा मोनसे केम्पास नङा होमबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गासिबो गावनि दरखंआवनो फैजोबनाय बायदि जाबाय अब्ला जों मानो उनफिनना थानो जोङो फरायनोल'सो नांसिगौ जेसेबां हागौ गावखौ माने इमप्रुभ खालामबाय थानांगौ बेखिनियावनो जोबनायाव आं बुंगोन जे दायो टेक्न'लजिनि मुगा कम्पिउटार फैबाय मबाइल फैबाय बायदिसिना फैबाय जों गोबां समाव बांसिन सम मबाइलजों गेलेनानै सम हगारहरनो नागिरो बे नङा आं जापानावबो थांदोंमोन 2018आव बोसोरसे आगोलाव बेयाव आङो नुबाय मानसिफ्रा मबाइलजों गेलेबाय थाया मालाय बिसोरो माब्लाबानो गेलेनानै अहाबाय नामाथाय मबाइलखौनो बिसोरो माने नांगौबाल'सो बाहायथारो दिहुनानै मबाइल दंना गैया पात्ताखौनो मोना खिन्थु जोंनिया दा बेयाव मा नुयो बोराय जा बाबा जा सेंग्रा जा मानसिफ्रानो मबाइलजों गेलेबाय थानाय मोनसे माबाखौ नुदों बिदि जानो नाङा मबाइलखौ बुजिनांगोन बे मानो आं लादों बेखौ मानि थाखाय बेखौ आं सोरजोंबा रायज्लायनो नङा होमबा आरो ओमफ्राय फरायसाब्ला बेयाव माबा मोनसे सोदोबनि ओंथि मिथियाब्ला बबेबा खोथाखौ मिथियाबा बबेबा जिनिसखौ मिथियाबा बेखौ मिथिनो थाखाय थारमाने बेनिफ्राय सोलोंनो थाखायसो अनेक फांसन थायो मबाइलफ्राव बेजों गासिखौबो गेलेबाय थानायनि माबा गैया बेनिखाय आंनि खावलायनाया बेनो नैबे टेक्न'लजिनि जुगायाव बेखौ ग्लबेलाइजेसनबो होनना बुङो आरो ग्लबेलाइजेसननि गेजेरजों अनेक गाज्रिबो फैदों मोजांबो फैदों जों बेखौ सायख'नो रोंनांगोन आरो बबे मोजां बबे गाज्रि दा बेनिखाय जोंनि नैबे धोरोमारि गौथुमा बेखौ दरखार धोरोमारि गौथुमनि गेजेरजों जों बबे गाज्रि बबे मोजां बेखौ हमदांनो हायो बेफोरबायदि सावरायमेलनि गेजेरजों बिनिखाय बेसेबां उन्दुनांगौ नोंथांमोना मिथिगौ 4 घन्टा उन्दुयो ना 5 घन्टा उन्दुयो बैसो जानायफ्रा बारा उन्दुनो दरखार गैला थाब एसेल' उन्दुबानो जायो बारा उन्दुनोबो हाखाया दसे हर गेजेरावनो सिरि मोनो बारा गोबाव उन्दुनो हाया बेनिफ्राय उन्दै गथ'फ्राबो हेबिट खालामोब्ला 8निफ्राय नोङो 7नियाव फैनो हायो 7निफ्राय 9आव फैनो हायो 9निफ्राय 5आव फैनो हायो 5 घन्टा 6 घन्टा उन्दुबानो जथेस्थ' जायो गोलाव सम उन्दुनानै गावनि समखौ ओरैनो हगारहरालासिनो गावनि देहाखौ राफोद खालामनाय एसे जगासन खालामनाय आसन ब्याम प्राणायाम खालामनाय बिनि गेजेरजों जों गावखौ राफोद खालामनो हायो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हायो बे माने आं गावनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंदों आरो गावनि मोन्दांथिनिफ्राय बुंदों आंबो फुङाव सिखारनानै योगा खालामो
आंबो बहुत आगोलाव रेगुलार भाबै खालामामोन नाथाय आं दा फ्राय रेगुलार खालामो माने आधा घन्टासोआ जयो जनायल' नङा उन्दुनानै जेरैबायदि आसन खालामनो हायो जनानै जेरैबायदि आसन खालामनो हायो गसंनानै जेरैबायदि फिसा फिसा आसन खालामनो हायो स्ट्रेचिं थायो बेलेन्सिं थायो बेफोरबायदि आसनखौ आं खालामो खालामनायनि गेजेराव उनाव आं मोनदांनो मोनबाय जे आंनि देहाया जुदिबो आं आगोलाव एसे बेमारि टाइप जालांबायमोन आंनि देहायाव प्रेसार फैबायमोन माबा माबि बेमार जानो हमबायमोन लासै लासै आं बेफोर प्रेक्टिसखौ खालामनायनि उनाव गैया बायदि मोनबाय खमायलांनो हमनाय बायदि मोनबाय दा बेनिखाय आं गावनि मोन्दांथिजों नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों गावनि एक्सपिरियेन्सनिफ्राय बुंनो नागिरदों नोंथांमोना गावनि जिउखौबो सोदांबाय था नायबाय था आंनि जिउआ बबेथिं थांदों गाज्रिथिं थांदोंबा होबथा आरो बेनिफ्राय लाना फैफिननानै ओमफ्राय जेरैबायदि थांनांगौ बेयाव गोसो हो बेखिनिखौनो बुंबाय गुन गोनां सोलोंथाइनि बागै आं नोंखौ गुवारै बुंनो होदोंमोनब्लाबो बा आसा खालामदोंमोन नोंथांमोना आं बेखिनि खालामजोबनो हायासै मिथिखानाय खोथाफोरखौनो आं जावले बुंबाय मानो होनबा आंनि नोजोरजों आंनि साननायाव बेफोर बाथ्राया जोबोद गोनांथार जोबनायाव आं नोंथांमोननो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय जै आफा बोराइ बाथौ गोजोन्थों